मैया बेलासियाव मा घटना जायामोन माबा जादों सारअन्थाइ गावदों थफ्ला बारनानै लामायाव नांदों जुंखाम रोगादोंमोन जुंखाम थफ्ला सानसेमानि जुंखाम रोगादोंमोन बे माइ गायनायाव बिसोर सानै साब्रै माइ गायदोंमोन बे माइ गायनायावनो बे माइ गायनाय खाथियाव सफैनायजों आंनि फिसा अखा खोरोमनायजों गोलैनायजों जादों आंनि फिसा गाज्रि खामजोबदों आयै फिसा सानै दं हिनजाव दङ फिसा गोरलै दङ हौवासा आयै जोंना बोराय बुरै नै आयै मा खालामबावनो आयै दा मानसिया गोथै देहाखौ बबेयाव लानानै गसाइगावआव लांदों गसाइगावआव लांनानै दा क'क्राझाराव लांनांगौनो क'क्राझाराव लांनानै मा खालामहैयो बिसोरबो मा खालामहैयो आं मिथिया साबसे दंमोन बे जाथाय जानाय जायगायाव साबा माइ गायनाय मानसिफोरा साबा दङ बे साबायाव साथाम मानसिया सासेया जखम दङ सानै मानसिया बिदिनो जखम जानानै दङ आंनि फिसाला देबजित राभा राभाना दा न'खराव सोर सोर दंमोन न'खराव बिमा बिफा दङ बिब' दङ बिहामजो दङ बिहामजोनि फिसाला गोरलै दङ 7 मासल' जादों गथ'आ फिसाला मैया आंनि नामा जाहैबाय तिरेन राभा आं मैयानि घटनाखौनो आं खिन्थानो नागिरबाय मैया घटनाया ओरैबायदि जादों बेलासि समावहाय बे समावथ' अखाबो हायाखैमोन सोरबा दुब्लियावहाय माइ गायदों खासिया माबादों नामा फुदों सोरबा जुंखाम रोगादों बे जुंखाम रोगानायावबो बाननानै फैदोंमोन थिग बे समावनो बाव माइ गायनाय जायगायावनो जयेन जाबायना बेयावनो असे न'खरनि मानसि बेबो मोननैबो न'खरनि मानसिखा बिमाय बिबोनाय जालायलायो बे समावनो माइ गायनाय समावनो मानसिया 6 जन ना बेसेबांबा दङमोन बे दुब्लियावनो औ 6 जन ना औ आंबो नुवाखै नालाय होमबाबो आं खोनानानै आं बेखौ खिन्थादों आरो दाना बे समावनो बेलासि समावनो हठात जे माबोरै जे आरन्थाइ गावखो जोंहाबो मिस्ट्रि मावदोंमोन बे गामियावनो मजाथि गामि बे मावनाय समावनो मानसिफोरा एकदम हुलुस्थुल जाबाय मानसि गिगोलबाय आरन्थाइ गावबाय होननानै बे समावनो सोरबा ओरैबो खारबाय नायबाय थांबाय दुब्लियावनो गोग्लैनाय नुहैबाय बे समावनो सासेया सिरियास बे देबजित होननाया ओमफ्राय बे सासे हिनजावसायाबो बावनो गोग्लैनानै दङ हां गैया मा गैया सानैबो सिरियास जादों बे समावनो गामिनि मानसिफोरा थांनानै नायबाय मा खालामनांगौ मा खालामनाङा बेफोरखौ एकदम नार्भास जाजोब्बाय बयबो दा मा राहा खालामनांगौ मा राहा खालामनाङा आन्दायबाय बयबो बे समावनो जोंहाबोथ' मा खालामनांगौ मा खालामनाङा जेबो रोङा मानसिफोरा सोरबा ओरैबायदि माबा उफ्रि नांगौनो मा नांगौनो थुसि दामनांगौनो बेफोरखौ नागिरबाय बिदि नियम निथि दङ बिदिखौ खालामबा मानसिया थाङो बायदिसिना बुंबाय दा बेखौ खालामहैबाय होमबाबो सासेया सिरियास एकदम थैनाय बादिनो थैखाबायानो ओमफ्राय सासेया एसे हां मोनबोबाय आरो हिनजावसाया ओमफ्राय सानै ना साथाम सासेया जखम दं बै गामि दरसिनि हिनजावसा बियो दा जाय मानसिया थैदों बे न'खरावहा सोर थालांदों
बे जाय मानसि थैदों बे न'खरावहाय बिफा दङ बिमा दङ ओमफ्राय फिसालाथ' बेनोखा ओमफ्राय बिहामजो दङ गथ' सासे दं ओमफ्राय बिनि माबा दङ बे बिथां थैनायनि गथ'आ बेसेबां बैसोनि बैसोआथ' 7 मास जाबाय होनदों 7 मास 7 मासल' औ गथ' सासेल'मोन नामा गथ' सासेल' दा बे जखम जानायफोरा बेसेबां बैसोनि आरो मा खालामोमोन बिसोरो बे थैनाया हिनजावसाया जाबाय सरकारनिफ्राय जोङो बेफोरखौ लुबैयो जेन' थैनाय मानसियाबो जेन' बिनि थाखाय राहा होयो मा मोननांगौ मा मोननाङा बे जाय दङ बेनोबोथ' डाक्टाराव लांदों दाना बर्थमान माबायाव कुचबिहाराव दङ होनदों